Kulumbai. You are welcome to back my JSB Advice 365 YouTube channel and Facebook page. आं दिनै नोंथांखौ JSB Advice 365 YouTube channel आरो Facebook पेजआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनैनि बे कन्टेन्टआव नोंथांमोननिसिम मानसिनि थाबायनायनि जोहै मानसिनि आखल आखुखौ जों माबोरै सिनायनो हायो बेखौ बेस खालामनानै थामहिनबा बेखौ बिथाथि खालामनानैनो आं दिनैनि भिडिअखौ सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना मानसिनि थाबायनायनि जोहै मानसिनि आखल आखुखौ थामहिनबा बिनि साइकोलजिकेल फिलिंखौ जों माबोरै मोनथिनो हायो बेखौ आंटिफाइसन होनो थाखाय नोंथांमोननो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। मानोना मानसिनि बडि लेंगुवेजनि जोहैनो मानसिनि आखल आखुफोरखौ हमदांनो हायो। मानसिनि देहा सोलेराव जेसेबां अंग दं बेफोर अंगफोरखौ बै मानसिया माबादि बाहायदों बेफोरखौ नायनानै जों बिनि आखल आखुखौ मोनदांनो हायो। आं दिनै स्पेसियेलि खालि मानसिनि थाबायनायनि जोहै मानसिखौ माबोरै सिनायनो हायो बेखौल' नोंथांमोननो टिपाइसन होग्रोगोन आरो बिनि उनाव आं मोनफा मोनफा पार्ट लानानै मानसिनि बडि लेंगुवेजनि सायावनो सावरायसोमनाय लाबोबाय थागोन। मानोना सारा बुहुमावनो बे बडि लेंगुवेजनि जोहै मानसिखौ सिनायनायनि थासारिखौ मोनदांनो हायोब्लाबो जोंनि बर' कमिउनिटिनि गेजेराव बडि लेंगुवेजनि सायाव लिरनाय बिजाब दिनैसिमबो गैया। नाथाय असमिया कमिउनिटिनि गेजेराव गांफा गांनै ओंखारबाय। नाथाय इंराजिजों लिरनाय गोबां बडि लेंगुवेजफोर दङ जायखौ खम सोलोंथाइनि मानसिफ्रा फरायनानै बेफोर गियानखौ लानो हाया जायो। बेनिखायनो आं खायसे पार्टखौ बासिख्ल' आंनि JSB Advice 365 चेनेलाव फोसावलांनो नाजानाय जादों जाहाथे जोंनि मानसिफ्रा खोब गोरलै आदबैनो मानसिनि आखल आखुखौ सिनायनो हायो। बेखौ बेस खालामनानै नोजोर बोनानै आं सावरायगोन आरो नोंथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि JSB Advice 365 चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला आरो जायफ्रा फल' खालामाखै बिथांमोना फल' खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सहैनो हायो। फै दानिया मानसिखौ थाबायनायनि जोहै जों माबोरै सिनायनो हायो। जाय मानसिया खुदब थामहिनबा गंदब थाबायो बियो मा गाज्रि आखुनि जायो। थामहिनबा बिनि आखुआ गाज्रि। जाय मानसिया खुदब गंनानै थाबायो बिनि आखुआ गाज्रि। थामहिनबा बियो हिंसा खुरिया मालायखौ इनाय खालामग्रा आखुनि जायो। दानिया जाय आइजोनि थाबायनायाव हाया गोमखाङो बेबादि आइजोआ खम समनि गेजेरावनो फिसाय थैजायो। थामहिनबा आद्रा जिउ दानो गोनां जायो। थामहिनबा रान्दि जानो गोनां जायो। जायफ्रा मोसा थामहिनबा जायफ्रा मोदोमखौ साफ्रे थाबायो बै मानसिनि आखुआ गाज्रि आखुनि जायो। जायफ्रा थाबायनायाव आखाइखौ जोबोद गोख्रैयैनो सिबो बियो अहंकारि दुगामारा आखुनि जायो। दानिया जायफ्रा खर'खौ दैखांनानै थाबायो बियो हेंथागिरि थामहिनबा प्रतिबादि आखुनि जायो। थारमाने दान्थे बिदान्थे खालामग्रा जायो। जायफ्रा खर' दैखां थाबायो बियो प्रतिबादि थामहिनबा दान्थे बिदान्थे खालामग्रा आखुनि जायो। जाय आइजोआ थाबायनाय समाव गावनि बिखानि अंगखौ सोमावनानै थाबायो बियो मा गाज्रि आखुनि जायो। जाय आइजोआ थाबायनाय समाव नाङि बुब्लियावनो गावनि बिखानि मोननै अंगखौ सोमावनानै थाबायो बे आइजोआ गाज्रि आखुनि जायो। जाय मानसिया खोब गोख्रैयैनो थाबायो बियो मा जाफुंसार आखुनि जायो। जाय मानसिया गोख्रै थाबायो बियो जाफुंसार आखुनि जायो। जाय मानसिफ्रा थाबायनाय समाव हजों माने बेथिं बैथिं नाहरनानै थाबायो बियो मा गाज्रि आखुनि जायो। थामहिनबा बायगर आखुनि जायो। जाय आइजोआ थाबायनाय समाव नायगं थाबायो बे आइजोआ मा अहंकारि आखुनि जायो। जाय आइजोआ
खुदब खुदब एबा नायगंनानै थाबायो बे आइजोआ मा गाज्रि आखुनि जायो होननानै बडि लेंगुवेजाव फोरमायदों। निय जाय मानसिया थाबायनाय समाव खेंख्रा खेंख्रि थाबायो बे मानसिया मा गावखौनो खोब गेदेर होननानै साननानै लायो, बेनिखायनो बियो थोंजों थाबायाबासिनो खेंख्रा खेंख्रा थाबायलाङो। बेबादि खेंख्रा खेंख्रा थाबायग्रा मानसिया गावखौनो खोब गेदेर मानसि होननानै साननानै लायो। जाय मानसिया थाबायनाय समाव गावनि आखाइनि मुथिखौ बांसिनै खुला लाखियो बियो मा बांद्राय थाखा फैसाखौ बाहायो, थामहिनबा फैसा थाखाखौ बियो आखायाव लाखिबांनो हाया जायो। जाय मानसिया थाबायनाय समाव गावनि आखाइनि मुथिखौ खुला लाखियो बियो मा मालायनि दुखु सुखुखौ बुजिनो नाजायो एबा दुखु सुखुआव बाहागो लायो आरो बियो मा उदां गोसोनि मानसि जायो। जाय मानसिया थाबायनाय समाव गावनि आखाइनि मुथिखौ खुला लाखियो बियो मालायनि दुखु सुखु आरो मालायनि दुखु खस्थ'फ्राव बाहागो लानो मोजां मोनो आरो बियो मा उदां आखुनि मानसि जायो, थामहिनबा मोजां आखुनि मानसि जायो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो बेबायदिनो आनान गसाइया नोंथांमोनखौ अरायसम मिनि खुसियै लाखिथों बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेयावनो आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर'।